खैसोमा गोजा आलासि मोजां थाबायदां थ' नायाखै बे थाथ'ब्रा बुरियानो गिलाय साइकेल नारखांथ' आं भिडिअखौनो लानो रोङा दाउ दाउ खिथुखौ मोनलै नैथो दाउ बेफारिसखा हेलो गाइस खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों बरायलायबाय लोगोफोर दिनै हाबानि बन सिनगोन आरोना जोंहा भागिननि हाबा दङ बैसागुआव फैगासिनो हाबाया बैसागुआव आरोना ओमफ्राय दिनै बिनिनो बन सिननो लादों ओमफ्राय आंबो बेयावहायनो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनजोंबो आङो शेयार खालामलांगोन ओमफ्राय मा मावनो मोना थांनोसै आंबो ओमफ्राय गामियाव नङा आरोना एसे दस्रा गामियाव खिन्थु गोजान नङा खाथियावनो आरोना आं दायो बेयावहायनो थांगोन लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनजों आं एसे शेयार खालामनोसै बेखायनो आं भिडिअखौबो लाबोबाय दिनै हाबानि बनखौ दिनै सिनगोन स' लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्लाथाय नायलांबाय थादो आरोना लोगोफोर बैसागुआव हाबाया फैगासिनो आरोना लोगोफोर भागिन जायो जोङो भागिननिनो हाबा बैसागुआव नुनो मोनगोन नोंथांमोना आङो भिडिअ लाबोगोन स' लोगोफोर दायोबो नायलांबाय थादो नोंथांमोना थांदो आरो बिमा गिदिर जायो साइकेल सालायग्राया सिनायनायखौसि नायब्रा थांगासिनो सानैजों एक्सिडेन्ट ओइ सानाव जों सालानाव जोंना बेल गैयाना एक्सिडेन्ट नै हाबालानि न'आव मोनफैबाय जों खैसोमा गोजा आलासि मोजां थाबायदांथ' नायाखै बे थाथ'ब्रा बुरियानो गिलाय साइकेल नारखांथ' गैलाय भिडिअ लादो जि आराम सालायदोंमोन आङो दंफाङा मार खैजिमा अरजाबाय भिडिअ मेकारसो जानो फैदों आङो भिडिअ मेकारसो जानो फैदों नै आलु लेमबायानो मालाय जोंहा फैनाया गारिया लेट जाबाय आलुआ लेमखांलाय लांबाय सोर बुरि नङा दे नै जाहा साहा फुदुंगासिनो साहा फुदुंगासिनो आगै गदेरे सिनिया नांबाय नाखै नांबाय गाइखेरनि साहा लकेल ना लकेल बरिया थिग टाइमाव मोनफैदो जों साहाखौनो लोंग्रोनोसै आरो ओमफ्रायसो मावसिगोन मावथ'आ माबा हाख्लायदोंना दंफां नै लोगोफोर हाबानि बन सिनगासिनो गामिनि सेंग्राफोरा निमन्त्रननि उनावबो आरो थानाय जायो नालाय मोजांलै बिराद मोजां मोनो नोंसोर ओइयाव दाननानै सिनना गालांनाया आरो मोजां गोदै नङा ना देरदोसो बाला माखलि मा संदो दालि नों भिडिअसो सोंदो लायो होनबाय दालिया दालि गथाद्राय जासिगोन ना आब' गथा जागोनथ' आरो दै होनांगौ मा जागोन फिसा जाबाय दै होबाबो जागोन गिलास जागोन लोगोफोर बन सिनग्राफोरनो ओंखाम ओंख्रि संनाय जानायनि लाहार फाहार खालामगासिनो बेयावहाय सिनग्राया सिनगासिनो ओमफ्राय संग्राया संगासिनो आरोना
미라미스가 송으로 한다. 이거 뭐 배면 saya usung keras-keras. Tua ngedam lại isi. Habis udah menjalan itu mau lah deh. Dari sirip dak ya? Hah? Habis udah menjalan itu mau lah deh dalam. Sirip dak ya nih. Ayo, betul sunu mak tau deh. Nih sirip benar deh. Sirip lande. Belum berhasil kan? Ulta-ulta aja nih. Selama. Nih kedai deh nak. Kedai apa gemen-gemen kedai jalan kan. Maya, bedor sudah. Miramis labra. Yogra maka, dia terus saya yogra maka. Biru dan gerak selai. Video mình không vui. Ang video kan lan ra. Đau. Musuh. Thôi. Nih itu Dobby Fariska. Isir nur kade. Xin khang dùng với các bạn này mua nào bơ. Ăn đi nương à. Tao ngủ nương à. 랑와이스를 옹세. Ini kan hele mudam kedur di lapan ya mod. Anggi mudam di lapan baik. Nih, jauh kedur ni al sur kasin kena. Lah naga gini biasa ini baik. Ese mudam dur ni di lapan anggo. Ini nih man. Ya, agak ini. Kuat itu. Ini hai tuh jadi jawab ora. Agak sedikit tu mana? Kana ya? Daun itu kau gak sih bedor menje. Daun itu semua. Bermenjaga, tetap di sana gitu. Ya, itu kena kau sama zat ada. Mali kada uli pun alali tu. Ini hari. Ini lah menang dapat. Ini ada daun itu mana kau gak sih? Siapa dulu nak? Ini kedai deh na banaikan. Hari yang medam makan onkam janbai. Dalia tu monkangbai already. Dalia monbai ni onkam janang sih. Bayau? Naki. Yang bayau enggak? Naki bedung lain nih. Ini bisa buza. Siapa tar ini lah sing. Wah, dia jangan buza kan naki ini. Puri seka buza tar. Selanang ini sih. Magda. Songrama ka sombai tha. Menjaban. Songrama. Oi. Loh. Ika ka tursi menjaban dah. Angdi kurang gar. Buri bertani. Nih, dah beda. बैग्रि बाथोन मस्ति जागोन मावनाव फुनायाव बैग्रि बाथोन मोनजाबा ओइ आब' नै फैनाय बुरिफ्रा खस्थ'नि फिथाइखौ दासो मोनजाया बेसेरा नेबाबो फुंनिफ्राय खस्थ' खालामनायनि फिथाइखौ दासो मोनजाहांदो एसे इबो मोजां फिथाइखौ मोनजाथ'बावसिम Menjaga. Anak-anak lagi lah. Lagi loh. Sampai dong. Menjaga. Ekoya. Mujanथ' नांगौ आरोना सिनायनाय बायदि Sinar nak kau cakap kita. Kan dia macam apa? Saya. नाखायाबो पाता मोना होनलाय
दैखौ 실내야 बन सिनग्राफोरनो भाजा होबाय एसे गोदांग्रा एसे खिबो लाला आं खाथि हमला दाउ बेदरालाय मोनथारसिगोन जाग्राफोरखौ थांलाहाय आं लाला खाथियाव हाबानि बन सिनग्राफोरा नै दासो मोनजादो एसे मोनलोंदो इथिंना हरदोब्रा एसे इथिंना हरदो जानानै खिथि आरो एसे लाजिबायसो लाजिना आफि गोदान मोनांदो एखवानो जायाखै दासो जात्रा बन सिनदो आरो हाबायानो जाबावाखैसो मोनजाबाय बिराद गोथाव जामारदोलै ना मोनसे आफिया संनाय ना बिराद साफा जादों बिराद गोथावखा आरो ओइ नै माबाबो लाबावदोसो नै बिबुबो लाबावदोसो ओइ जाबाय साला सासे बिबुबो लाबावदोसो मालाय नै औवा हासुंनि जानाय गोथाव जादों ना जायाखै दे खमायदो आलु दरसे होआखै बेदर गोजा जि दरसे गोलैयो इनो बेसेबां मोनबाय इयो जाबाय रानदो इयो नैबे जा ओइ आगैया रानना हो बेदरखौ ना संख्रि नांबाय दे जाबाय इयो नै मोनबाय बेदराबो ओंखाम होनांसै होआंसै साखि नायगासिनो आबाबो जायो मा जानानै दं हारा गोजा दे जादे भाजा जानोसै जोंना मोनजानाय नङा जाखानांगोन आरेस लाना फै गंसे फुल सानफ्राव गाबोन थां लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नेक्स्ट गोदान भिडिअजों फिन लोगो मोनफिनबावसिगोन बाय बाय